गिबियावनो टाइम्स नाव बड'लेण्ड खौरां बिजोङाव खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बरायबाय। दिनै आं दंफैयो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा राइन' गेलेग्रा फोथाराव, जाय फोथाराव सानसेल'सै गेजेराव बाखि, अदेबानि 19 थारिखआव मिरु एबसुजों खुंजानाय नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जे हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय खेला, फाइनाल खेला, बे फाइनाल खेलाखौ नैबे थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबाव थानाय समायना रमायना गेवलां फोथाराव खुंफुंनो थांगासिनो दङ। आरो बे एखे फोथारावनो गाबोन जोंहा मिरु एबसुनि बानजायनायावनो आइजोफोरनि जे फुटबल बादायलायनाय बेबो जानो थांगासिनो दङ। दा बे समाव जोङो मिथिनानै लागोन बबे बबे जिल्ला एबा बबे जिल्लानि जोलुर हान्जाफोरा फाइनाल खेलाखौ गेलेगोन। बे समाव दङ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा बोसोनगिरि बिथां सार दंफैयो। बिनि सिगाङाव बिनिफ्राय जोङो गासै डिटेल्स बाथ्राफोरखौ जों मिथिनानै लानि। गाबोनहाय 18 थारिख अक्ट'बर, गाबोनहाय एफालेन्स क्लाब भातगाव आरो चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आइजो गेलेगिरि बिथांमोनहा गाबोन बाहागो लाफैगोन। आरो बेवहाय रायजो राजाफ्रा भुल बुजिनानै दङ होननानै जों मिथिनो मोन्दों। बेहाय खुनु रोखोमनि माने फैसा बा टिकेट बेयाव लानाय जानाय नङा। बिथांमोनहा फ्रियैनो नायफैनो हागोन। जों बेखौल' लुगैदों जाहाथे रायजो राजा बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंनि आइजो गेलेगिरि बिथांमोनखौबो थुलुंगा होफैयो। समा बिथांमोना गाबोन जोंनाव आइजोफ्रा 12थायावनो फैगोन। बेखायनो खेलाया 2टानि गेजेरावनो जागोन। बेखायनो आङो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे गाबोनबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। लोगो लोगो 19 थारिख अक्ट'बराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय नैथि जिनिखि आन्डार 13नि फुटबल गेलेनाय मोनसे हाबाफारि, बे फाइनाल मेट्सआबो नैबे थाइखाजरानि राइन' स्पर्टिं क्लाबनि जिनिखि गेलेग्रा फोथार, बेवहाय 19 थारिखआव जागोन अक्ट'बरनि। दा बेखायनो ओइदिनखालि जोङो बायदिसिना हारिमु दिन्थिफुंनाय, मेथाइ खननाय बायदि बायदि हाबाफारिजों बेवहाय 12थानिफ्रायनो जागायगोन। आरो बे फाइनाल मेट्सआव उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु आरो जोंनि चिरां जिल्ला एबसु मोननै हान्जानि गेजेराव फाइनाल गेलेनाया जागोन। बेखायनो आङो गासै चिरां जिल्ला आरो गासै माने रायजो राजा बर' खेलाखौ मोजां मोनगिरि आरो जोंनि बर' हारिखौ मोजांगिरि बिथांमोनखौ आङो खावलायगोन, जोंनि उन्दै उन्दै आन्डार 13आव गेलेनाय जिनिखि फंबाय बिथांमोनखौ जाहाथे 19 थारिखआव 12थानिफ्रायनो फैनानै बिथांमोनखौ जाहाथे थुलुंगा होफैयो। बिथांमोनाबो जाहाथे इयुनाव गावनि माने जिउखौ दानायजों लोगोसे जोंनि बर' हारिखौ गोजौ फारसे थांनानै गेलेनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ जाहाथे बुहुमाव सिनायथि होनो हायो, जोङो बेखौ आसा थिदों। फाइनाल हिसाबै बेयाव गोबां आलासिफोर फैगोन। अदेबानि सोर आलासिया बेवहाय गेलेगिरि हिसाबै जोङो बयबो मिथिखागौ, आलासि महरै दुर्गा बर' बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। आइजो गेलेगिरि उफुर्न नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। मनबिर बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। बिनि अनगायैबो गोबां सानसुमै दैदेनगिरि आरो राजनितिक हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। जोङो आसा खालामदों गाबोन 18 थारिखनि जिनिखि आइजोफोरनि गेलेनाय हाबाफारि आरो समफोरहाय आन्डार 13नि जिनिखि गेलेनाय फुटबल गेलेनाय हाबाफारि जाहाथे जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै जाफुंथों, जों बेखौ आसा थिदों। बे समाव नोंथांमोना चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि जा राजु कुमार नार्जारि बिथांनिफ्राय गासैबो डिटेल्सफोरखौ मिथिजोब्बाय। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ आङो खावलायदों दिन्थिनो। बे समाव गाबोननि जे जानो गोनां आइजोफोरनि फुटबल जे बादायलायनाय बियो जानो थांगासिनो दं। आरो बेजों लोगोसे गाबोन सानसेनि अखानायै समफोर अदेबानि 19 अक्ट' खालार खालि जोंहा
चिरां आरो उदालगुरि जिल्लानि गेजेराव जे 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जे फुटबल बादायलायनाय बेयो जागोन। बिनिनो जोंहा दायो खामानि मावनाया थागथियारि फ्राय जाजोब्बायखौनो बुंदो। केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगासिनो दं नोंथांमोननो। बे समाव फ्राय आलासिफोर जिरायग्रा बा गासैबो माने पाब्लिकफोर जिरायग्रा बा साराउन्डिं फोथार बियो माने समायना रमायनायै साजायजागासिनो दङ। बे समाव साजायनाया फ्राय 99% जाफुंबाय होननानै जों साननो हायो। माखासे बाखिखिनि एसे खामानिल'सै। बेखिनियाव नोंथांमोना नुनो मोनदों फ्राय गासैबो थागथियारि जाजोब्बाय।